खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' बिजोंनि जेंना सुस्रांनाया एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बिबान, नाथाय बर' बिजोंखौ फोथांथारनाया फोरोंगिरिफोरनिबो बिबान जाथारनांगोन बुंदों खनेन्द्र बसुमतारि। कलेज आरो इउनिभार्सिटिनि थाखाय गोदान गाइडलाइन। मरिगावआव पुलिस एनकाउन्टार, सासे ड्राग्स माफिया जखम। जराबाद आरो गोलगन्जआव मा 54 सुरां मोसौ बोखांदों। थांनाय फेब्रुवारिनिफ्राय सा 24 पुलिस जवानफोरनि साख्रिखौ दानबाय बुंदों जिपि सिंह। श्रीरामपुराव 30 लाख रांनि करियान सिगारेटजों लोगोसे सानै हमदों। हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्डआव आरोबाव गोबां अखा। चिरांनि भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव हरखाब दैबाना। सोनाब बंग पन्चायत बिसायख'थियाव हिंसायारि जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिजनी जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि जथाय बानजायनायाव दिनै बिजनी बर' बाजारनि बर' बाजार माहारियारि नयुङाव फोरोंगिरिफोरनि जथुमा खुंदों। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया मासि लानानै दैदेननाय बे मेलाव बर' बिजोंनि जेंना फोथांनाय आरो जौगाहोनाय आयदाखौ लानानै खुंनाय फोरोंगिरिफोरनि जथुमाखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजुकुमार मोसाहारिया। बे मेलाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। खनेन्द्र बसुमतारिया बुंथिगिरि महरै बाहागो लानानै फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि बिफाव, फरायसा, दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि सोमोन्दैनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' बिजोंनि जेंना सुस्रांनाया एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बिबान, नाथाय बर' बिजोंखौ फोथांथारनाया फोरोंगिरिफोरनिबो बिबान जाथारनांगोन होननानै बुंथियो। बे सावराय जथुमाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारियाबो बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन। बबेखानि चिरां जिल्लानि बिजनी दखरानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि गोरायुं, गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा मैखोम बाहागो लानायजों दिनैनि बे फोरोंगिरिफोरनि जथुमाया मोजाङैनो जाफुंसार जायो। हादरनि गुबुन गुबुन रायजोफोर बायदिनो आसामावबो सोलिफु फरायसमनिफ्राय जागायगोन गोदान सोलोंथाइ खान्थि। ओरैहाय गोदान सोलोंथाइ खान्थिया थिसन जानायनि उनावनो सोलोंथाइ होनायनि राहाफोरावबो माखासे सोलाय सोल' खालामनाय जादों। मख'नो गोनांदि गोदान सोलोंथाइ खान्थिजों लोगोसे माखासे गोदान गाइडलाइन फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लानानै दानिफ्राय रायजोनि गासैबो कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायसाफोरखौ फोरोंनायनि सम सिमायाबो बारायगोन। फुंनि 9 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम थाखो खथायाव फोरोंनांगोन। बेनिनो सानजौफु 1 रिंगानिफ्राय 2 रिंगानि गेजेराव टिफिननि सम एबा सानजौफुनि आदार जानायनि सम। मख'नो गोनांदि गोदान सोलोंथाइ खान्थिया कलेज आरो इउनिभार्सिटिनि प्रफेसार आरो लेक्सारारफोरनि खामानिनि समखौ सप्तायाव 40 घन्टा थि खालामनानै होदों। बेनि अनगायैबो गोदान सोलोंथाइ खान्थि बायदियै इन्टारनेल एग्जामनि रिजाल्टखौ सप्तासेनि गेजेरावनो फोसावनांगोन। बेबायदिनो सेमिस्टार आनजादनि बहिखौ 15 साननि गेजेराव नायबिजिरनानै जमा होनांगोन आरो बेनि रिजाल्टखौ दानसेनि गेजेरावनो फोसावनांगोन। बबेखानि प्रफेसारफोरा जुन आरो डिसेम्बर दानाव आनजादनि खामानियाव नांथाबनानै थानांगोन। नाथाय गुबुन समफोराव फरायसाफोरजों लोगोसे फरायनाय आरो फोरोंनायाव मुखुब थानांगोन। बेनि अनगायैबो कलेज आरो इउनिभार्सिटिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गुबुन गुबुन खामानिफोराव फरायसाफोरजों लोगोसे सोमोन्दो लाखिनांगोन होननानै गोख्रों गाइडलाइन फोसावदों। नाथाय बे गाइडलाइना आसामाव माबायदियै बाहायजायो बेसो नोजोरथावना जागोन। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। आसाम पुलिसआ ड्राग्स माफियाखौ इनकाउन्टार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे खेबाव मरिगाव पुलिसआ इनकाउन्टार खालामनानै सासे ड्राग्स माफियाखौ गोब्राब जखम खालामदों। पुलिस इनकाउन्टाराव जखम जानाय ड्राग्स माफियाखौ मफिजुल होनानै सिनायथिनो हादों।
जाथायनि बागै मिथिनो हानाय बायदिब्ला मरिगाव पुलिसा सासे ड्राग्स माफियाखौ गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे हमनो हादोंमोन। बांसिन ड्राग्स जब्द खालामनो आरो ड्राग्स फालांगि खालामनायाव मदद होग्रा लोगोखौ नागिरनानै मरिगाव पुलिसा मफिजलखौ लानानै सार्च अपारेशन खालामदोंमोन। नाथाय बे समावनो ड्राग्स माफिया मफिजला पुलिसनि हाथियार सिख'नानै खारखोमालांनो नाजायो। जाउनाव पुलिसा मफिजलखौ गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि पुलिसनि गुलियाव जखम जानाय मफिजलखौ जेएमसीएचआव थिसननाय जादों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय ड्राग्स माफिया मफिजलनि गाग्लोबनायाव पुलिस कनस्टेबल इन्द्रजित गगैया जखम जादों होननानैबो पुलिस सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि रायजोआव सानफ्रामबो ड्राग्सजों लोब्बा थानाय बायदि बायदि खौरांफोर मोननो हायो। बेनि हेंथायै रायजो सोरखारनि बिथोन बायदियै पुलिस बिफाननि गोख्रों अपारेशना सोलिगासिनो। बेनि गेजेरजों गोबांसा ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्राफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनि खाथिखौ फोजोबस्रांबाय। नाथाय रायजोआव ड्राग्स जानाय आरो ड्राग्सनि फालांगिरिया खमायनायनि मुं लायाखै। आसाम पुलिसा दिनै रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव सिग्रोमनानै मा 54 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायखौ बिथा खालामनानै बशिष्ट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जराबाद पुलिस आउटपस्टनि इनफोर्समेन्ट एन्ड ग्रिभेन्स प्रिभेलेन्सनि टीमा दिनै फुंबिलियाव सिग्रोमनानै मा 36 सुरां मोसौखौ बोखांदों। ES01PC1549 नम्बरनि ट्राकनिफ्राय बोखांनो हादों मा 36 सुरां मोसौफोरखौ। मोसौफोरखौ तेजपुरनिफ्राय मेघालय फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसा जराबादाव हमनो हायो। बेजों लोगोसे सानै सुबुंखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। बबेखानि हमजानाय सानै मोसौ स्मागलारखौ नगावनि थागिरि आब्दुल कादिर आरो खयरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय गुबुन मोनसे अपारेशनाव धुबुरी पुलिसा गोलगन्जनिफ्राय मा 19 सुरां मोसौ बोखांनो हादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मा 19 मोसौफोरखौ बोलेर' पिकआप भेनजों गौरीपुरसिम सोनाब बेंगल फारसे लांबाय थानाय समावनो धुबुरी पुलिसा गोलगन्जआव हमनो हायो। बबेखानि बे जाथायजों लोगोसेबो पुलिसा सानै सुबुंखौ हमनो हादों आरो बिसोर सानै सुबुंखौ आइनुल हक आरो आमिर हुसैन होननानै सिनायथिनो हादों। फेब्रुवारि दाननिफ्राय दासिम आसाम पुलिसनि सा 24 जवानफोरनि साख्रिखौ दानबाय। बे बाथ्राखौ मिथिहोदों आसाम पुलिसनि DGP JP सिंहआ। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै घुस लानाय, जाख्ल'नाय आरो गुबुन गुबुन आयेन बेरेखा हाबायाव लोब्बा थानाय आसाम पुलिसनि गुबुन गुबुन रेंकनि सा 24 जवानफोरखौ सोलिफु 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय दासिम डिसमिस खालामनाय जाबाय होननानै DGP JP सिंहआ टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि आसाम पुलिसनि माखासे जवानफोरनि हेंथायै बायदि बायदि समाज बेरेखा हाबायाव लोब्बा थानायनि अजदफोर सिखांनायनि उनाव पुलिस जवानफोरखौ मोनसे सिमानि गेजेराव बेंना दोननो थाखाय DGP JP सिंहआ बावैसो मोनसे राहा फोसावदों आरो सेक्सुएल एबिउसजों लोब्बा थानाय जायखिजाया पुलिस जवाननि साख्रिखौ गोख्रैनो दाननानै होनाय होननानै गोख्रों हुमखि होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बंग सीमा श्रीरामपुराव 30 लाख रांनि गुबुन हादरनि सिगारेट हमदों। थांनाय हरनि 9:30 रिंगासो समाव श्रीरामपुर पुलिसा श्रीरामपुरनि 31 नं राजा लामायाव गोख्रों सिग्रोमनानै RJ47GA4238 नम्बरनि गंसे कन्टेनारनिफ्राय गोबांथार बिबांनि करियान सिगारेट जब्द खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला करियान सिगारेटफोरखौ गुवाहाटीनिफ्राय राजस्थान फारसे लांबाय थानाय समावनो श्रीरामपुराव हमनो हायो। श्रीरामपुर पुलिसा जब्द खालामनो हानाय करियान सिगारेटनि बेसेना खमैबो 30 लाख रां जागोन होननानै हमनानै लादों। ओरैहाय बे जाथायजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। बबेखानि लाख लाख रांनि करियान सिगारेट स्मागलिं खालामनानै पुलिसजों हमजानाय सानै स्मागलारखौ कन्टेनार ड्राइभार राजस्थाननि थागिरि जगेन्द्र जगी आरो हेन्डीमेन बाबलु जगी होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय बिसोर सानैखौबो श्रीरामपुर पुलिसा जेरा खालामदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। सा भारतनि हिमाचल प्रदेशखौ दै बानाया थेर बेथेर खालामखांनायनि उनाव फिन आरोबाव गोबां अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना।
लोगोसे हिमाचल प्रदेशजों नांजाबफानाय उत्तराखंडनि केदारनाथ ओनसोलावबो गोबां अखा हागोननि इंगित होदों आरो रेड एलार्ट जारि खालामदों। ओजोंहाय सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला केदारनाथ धामाव रोजा रोजा धोरोमारि हान्थिगिरि एबा दावबायारिफ्रा नांथानानै दङ आरो ओंखारबोफिननो हायाखै। हिमाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि सुखेन्दर सिंह सुखुआ रायजोनि बयखौबो बायजोआव दा ओंखारहोनानै खावलायदों। मंगलबारनि हराव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोल मालिपिटा, लालाय, जयपुर, खैराबारि, दहिलाल, तिलापारा आरो गोबां गामियाव हरखाबै भुटाननिफ्राय फैनाय दैया लोमसावफैनानै बानानि महर लादों। मालिपिटा बाजाराव थांनाय फैनायनि लामाफ्रा दैजों लोमजोबदों। बेनि अनगायैबो आइ दैमानि साखाथि फाखाथि थानाय गामिफ्रा दै लोमजानानै गोबाङानो हालाय हाफाय जानांदों। सोनाब बंग'नि पन्चायत बिसायख'थियाव हिंसायारि जाथाय जानाया आथिखालाव हादरनाङैनो बयखौबो सोमोनांहोदों। गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगायाव हिंसायारि जाथाय जालांदों। जाहोनाव दासिमहालागै गासै सा 48 सुबुंनि जिउ खहा जाबाय। 150 सुबुङा हिंसायारि जाथायफोरखौ गिनानै आसामाव बारबोदों आरो धुबरी जिल्लायाव आश्रय लाफैदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै सोनाब बंग'नि गासै सा 150 सुबुङा आश्रय लाफैनायनि खौरांखौ होदों। लोगोसेनो बिसोरनो थानो आरो जाहोनो होनाय खौरांखौबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 8 जुलाइ खालि जालांनाय बिसायख'थिनि भट साननाया 11 आरो 12 जुलाइआव गासै साननै साननाय जादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।